खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोबाय। जायफोरा बेंकआव साख्रि मावनो गोसो दासान्दि साख्रि नागिरगासिनो दं बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां। मोनसे सनानि खाबु फैदों। रुराल बेंकआव साख्रि ओंखारदों। रुराल बेंक माने जोंनि आसामाव ग्रामीण बिकास बेंक होननानै बुंनाय जायो। बे रुराल बेंकआव गासै अल इन्डिया 13,217 पस्ट भेकेन्सि ओंखारदों। जोंनि आसामावबो माखासे भेकेन्सि दङ। थांनाय 31 आगस्ट खालारखालि IBPS आ बे नटिफिकेसनखौ फोसावदों। बेनि माखासे इम्पर्टेन्ट डेट्स, माब्लानिफ्राय एप्लाइआ सोलिगोन, सोरबादि मानसिया बेसेबां फरायनायफोरा एप्लाइ खालामनो हायो, बेनि सेलेक्सन प्रसेसफोरा माबोरै जागोन, एग्जामा माब्ला जागोन, बेफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। गिबियाव नोंथांमोननो फोरमायगोन मा रोखोमनि साख्रि एबा केटेगरिनि पस्ट दङ, बेसेबां भेकेन्सि दं, जोंनि आसामाव बेसेबां भेकेन्सि दं बेफोरखौ आं गिबियाव नोंथांमोननो फोरमायग्रोगोन। मा पस्ट दं होननानै बुङोब्ला अफिस एसिस्टेन्ट, माल्टिपार्पस, क्लार्कबो बुङो बे पस्टखौ। अफिस एसिस्टेन्टआव गासै 7,972 पस्ट, 7,972 पस्ट भेकेन्सि दङ अल इन्डिया। बेनिनो जोंनि आसामाव गासै 167 पस्ट दं बे अफिस एसिस्टेन्ट पस्टआव। अफिसार स्केल 1 बेवहाय गासै 3,907 पस्ट दङ। अफिसार स्केल 1 आव जोंनि आसामाव गासै टटेल 185 पस्ट दङ। अफिसार स्केल 2 जेनेरेल बेंकिं अफिसार बेयाव 854 पस्ट दङ। अफिसार स्केल 2 एग्रिकालचार अफिसार गासै टटेल 50 पस्ट दङ। अफिसार स्केल 2 एबा ल' अफिसार 48 दङ। अफिसार स्केल 2 CA चार्टार एकाउन्टेन्ट 69 पस्ट। अफिसार स्केल 2 IT आव गासै 87 पस्ट। अफिसार स्केल 2 मार्केटिं अफिसाराव गासै 15 पस्ट आरो ट्रेजारि मेनेजाराव गासै पस्ट दङ 16 आरो अफिसार स्केल 3 बेवहाय गासै पस्ट दङ 199। गासै अल इन्डिया पस्टआ 13,217 टटेल 13,217 पस्ट भेकेन्सि दङ एकर्डिं टु एडभार्टाइजमेन्ट। IBPS थामहिनबा इन्स्टिटिउट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शना बेनि थाखाय रिक्रुटमेन्ट आनजाद लागोन। बेनि माखासे इम्पर्टेन्ट डेट्सफोरा जादों अनलाइन एप्लाइ खालामनाया 1 सेप्टेम्बर 2025 निफ्राय जागायदों। 1 सेप्टेम्बर एप्लाइनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर 2025। 21 डेज टाइम होदों, 20 सान टाइम होदों एप्लाइ खालामनो थाखाय। जायफोर एप्लाइ खालामनो गोसो 1 सेप्टेम्बरनिफ्राय 21 सेप्टेम्बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायाव माबाफोर मिस्टेक जायोब्ला कारेक्सननि थाखाय उनाव सम होगोन। एप्लाइआ क्ल'ज जायोब्ला उनाव नटिफाइ खालामगोन होनदों नटिफिकेसनाव। जायफोर बेफोरबायदि एग्जाम होनायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया बिथांमोननि थाखाय प्रि एग्जाम ट्रेनिंबो होगोन बिथांमोना। बे प्रि एग्जाम ट्रेनिंखौ नभेम्बर दानाव होगोन बे नटिसआव फोरमायनाय बादिब्ला। मेन बाथ्राया जाहैबाय बेनि प्रिलिमिनारि एग्जामा 2025 एबा बे बोसोरनिनो नभेम्बर डिसेम्बर दानाव जागोन। माब्ला जागोन डेट्सखौ फोसावथ'वाखै। जायखिजाया नभेम्बर डिसेम्बर बे मोननै दाननि गेजेराव जागोन प्रिलिम एग्जामा। आरो प्रिलिमिनारि एग्जामनि रिजाल्टखौ डिसेम्बराव नङाबा 2026 नि जानुवारि दानाव फोसावगोन। आरो मेन्स एग्जामखौ 2025 नि डिसेम्बर नङाबा 2026 नि फेब्रुवारि दानाव खुंगोन। माब्ला खुंनाय जामारगोन बेनि जेबो रोखा डेट गैया। जायखिजाया बिथांमोना मोनसे टेन्टेटिभ मानखौ होनानै दोनदों। जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो, रुराल बेंक एबा ग्रामीण बिकास बेंकआव खामानि मावनो गोसो बिथांमोना 1 सेप्टेम्बरनिफ्राय 21 सेप्टेम्बरनि गेजेराव एप्लाइ खालामना लादो। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया फिस होनांगोन। SC ST PWD केटेगरिनि बिजाथिफोरा 175 रुपिस फिस महरै होनांगोन आरो आदार्स केटेगरिनि बिजाथिफोरा 850 रुपिस फिस होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव। दानिया मस्ट इम्पर्टेन्ट मिथिनो गोनां बाथ्राया जाबाय बेखौ सोर एप्लाइ खालामनो हायो, बेसेबां फरायनाय जानांगौ, मा फरायनाय जानांगौ, बैसोआ बेसेबां जानांगौ बेफोरखौ फोरमायगोन। ओरैनो मेल फिमेल गासैबो केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हायो। अफिस एसिस्टेन्ट एबा क्लार्क बेयाव गासै 7,972 पस्ट भेकेन्सि दङ। बे अफिस एसिस्टेन्ट एबा क्लार्कनि थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया रिकगनाइज इउनिभार्सिटि कलेजनिफ्राय ग्रेजुवेसन एबा बेचलर डिग्री पास जानाय जानांगोन। लोगोसे कम्पिउटार नलेज थानो नांगोन। कम्पिउटार सार्टिफिकेट नागिराखै, कम्पिउटारनि नलेज थाबानो जायो। आरो लकेल लेंगुवेज गोरों जानांगोन एबा नलेज थानो नांगोन। लकेल लेंगुवेज होनोब्ला जोंनि आसामाव आसामिस, बेंगलि एबा बड' बेफोर रावखौ हानाय जानांगोन एबा नलेज थानो नांगोन। गुबुन गुबुन स्टेटफोराव गावबा गावनि लकेल लेंगुवेज दङ, बेखौ हानो नांगोन। जोंनि आसामावब्ला आसामिस, बेंगलि आरो बड' बेफोर रावखौ हानाय जानांगोन एबा नलेज थानो नांगोन आरो। अफिस एसिस्टेन्टनि थाखाय सासे बिजाथिनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। मिनिमाम 18 बोसोर आरो मेक्सिमाम 28 बोसोर। केटेगरि वाइजै एज रिलेक्सेसन दङ। SC ST आ 5 बोसोर रेहाय मोनो। बे हिसाबै SC ST फोरा 33 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन। OBC फोरा 3 बोसोर, PWD फोरा 10 बोसोर रेहाय मोनो एज रिलेक्सेसन हिसाबै। अफिसार स्केल 1 एबा एसिस्टेन्ट मेनेजार बेवहाय गासै 3,907 पस्ट दङ अल इन्डिया।
अफिसार स्केल 1 एबा एसिस्टेन्ट मेनेजार बे पस्टखौ एप्लाइ खालामनोब्ला सासे बिजाथिया रिकगनाइज इउनिभार्सिटि कलेजनिफ्राय बेचलर डिग्री पास जानाय जानांगोन। जायफोर फरायसाया एग्रिकालचार, हर्टिकालचार, फरेस्ट्री, एनिमेल हासबेन्ड्री, भेटेरिनारि साइन्स, एग्रिकालचारेल इन्जिनियारिं, पिसिकालचार, एग्रिकालचारेल मार्केटिं एन्ड कअपारेशन, इनफरमेशन टेक्नोलॉजी, मेनेजमेन्ट ल, इकनमिक और एकाउन्टेन्सि बेफोर आयदायाव डिग्री लानाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एबा बेफोर साबजेक्टआव ग्रेजुएसन खालामनाय बिजाथिफोरनो प्रिफारेन्स खाबु होनाय जागोन। बिजाथिया कम्पिउटारनि गियान एबा नलेज थानो नांगोन आरो लकेल लेंगुवेज गोरों जानांगोन। बे पस्टखौ एप्लाइ खालामनोबा बिजाथिनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। मिनिमाम एजआ 18 इयार्स आरो मेक्सिमाम एजआ 30 इयार्स जानांगोन। बेवहायबो एज रिलेक्सेसन दङ। बेबायदिनो गुबुन गुबुन पस्टफोर अफिसार स्केल 1, स्केल 2 आरो स्केल 3 अफिसार पस्टनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथांमोना गावनो नायनानै लादो। बयनिख्रुइ बांसिन भेकेन्सि थानाय पस्टआ अफिस एसिस्टेन्ट आरो अफिसार स्केल 1 बे मोननैयावनो। अफिसियेल नटिफिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनानै ला। नटिसनि डाइरेक्ट लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होदों। नोंथांमोना गोसोब्ला डाइरेक्ट भिजिट खालामनो हागोन। नोंथांमोना डाउनलड खालामनानै गावनो माखासे रुल रेगुलेसन, माखासे इम्परटेन्ट मेटार्सफोरखौ नायना लाबानो जाबाय। एग्जामनि बाथ्रा बुङोब्ला एग्जामा मोननै स्टेजाव जागोन, प्रिलिमिनारि एग्जाम आरो मेन्स एग्जाम। नाथाय स्केल 1, स्केल 2 आरो स्केल 3 अफिसार पस्टनि थाखाय इन्टारभिउ लानाय जागोन। अफिस एसिस्टेन्ट एबा क्लार्कनि थाखाय इन्टारभिउ लानाय जानाय नङा, प्रिलिम्स आरो मेन्स एग्जामल' होनांगोन। बाट स्केल 1, स्केल 2 आरो स्केल 3 अफिसार पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय बिजाथिफोरा इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट होनो नांगोन। एग्जामनि लेंगुवेजआ जागोन जोंनि आसामाव इंलिश, आसामिस, हिन्दी। गुबुन गुबुन जायगायाव स्टेटआव गुबुन गुबुन रावाव होनो मोनगोन। जोंनि आसामाव इंलिश, आसामिस आरो हिन्दी बे मोनथाम रावाव आनजादखौ होनो मोनगोन। दासिम बेवहाय बर' रावखौ सोथ'नाय जायाखै, बे हिसाबै बर' रावाव आनजाद होनो मोननाय नङा। मोनथाम मिडियामाव होनो मोनगोन, इंलिश, आसामिस आरो हिन्दी। एग्जाम सेन्टारा जोंनि आसामाव बहा बहा दङ? IBPSनि एग्जाम सेन्टार होनोब्ला जोंनि आसामाव प्रिलिमिनारि एग्जामा डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर, तेजपुर बे मोनबा जायगायाव एबा सिटियाव जागोन आरो मेन्स एग्जामा डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर बे मोनब्रै जायगायाव जागोन। बिजाथिया गावनि गोसो आरो सुबिदा बायदियै एग्जाम सेन्टारनि सिटिखौ सायख'नो हागोन एप्लाइ खालामनाय समाव। दानिया फोरमायगोन माबोरै एप्लाइ खालामनो। एप्लाइ खालामनायनि अफिसियेल वेबसाइटआ जाबाय www.ibps.in। बिजाथिया बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। अफिसियेल नटिफिकेसनखौबो बे वेबसाइटआवनो मोननो हागोन। माखासे इनफरमेसनफोरखौबो बेवहायनो मोननो हागोन। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया फट'ग्राफ, सिगनेचार, लेफ्ट थाम्ब इमप्रेसन, हेन्ड रिटेन डिक्लारेसन, एडुकेसन क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बायदि बायदिफोरखौ होनो नांगोन। जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो बा आनजादखौ होनो गोसो बिथांमोना नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरो थाबैनो एप्लाइ खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।